बेटी ये बच्चे को संस्कार दिए नहीं। संस्कार नहीं देनी चाहिए। मैंने भी एक बार टेडी मांगा था, देख भगवान ने क्या दिया मेरे को, मत मांग। अच्छा है। एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है। थैंक गॉड आपकी डांसिंग आपके जोक से बेटर है। थैंक यू सो मच मैम, बहुत मजा आया। वो देखो शिल्पा दीदी केक घोंसले वाला तोड़ के अपने घोंसले यहाँ गुजर को कर रहा है। गीता मैम यस आपके होते ये मेरे होते फिर भी वहाँ चला गया, उसका दुख है मुझे। हेलौ लोगोफोर, जोंनिनो आंगो अपसारा बर' बिनानाव, नोंथांमोननि गोबां सापर्ट नांगौ। जोंनिनो आंगो बिनानावखौ सिगां समफोराव जेसेबां सापर्ट मोनदोंमोन एसेबांनो फिन नांबावगौ। जोंनि आंगो बिनानाव अपसारा बर'खौ दिनैजों टप 5आव आवग्रिनो हादोंब्लाबो मोननांगौ बायदि नाम्बारखौ दिनै अपसाराया मोननो हायाखै। थेवब्लाबो इसोरनि अननायाव टप 5आव सेलेक्सन थांदों आरो फाइनालसिम जों बिनानावखौ सहैहोनो गासिबो सापर्ट होनांगौ जोंनि गेजेराव। आसा खालामो गासिबो जों बेफोरबायदिनो बिनानावखौ सिगांनि बायदि सापर्ट होलायगोन आरो माखासे गोरों इउटिउबारफ्रा फोरमायलायबानो जाबाय रायजो राजानि गेजेराव माबोरै भट होयो माबोरै भट होआ। जोंबो आरो गोदानसो इउटिउबार, एसेबां जोंबो बेखेवनानै होनो हाया। थेवब्लाबो जों बे मेसेजखौ होदों नोंथांमोननि गेजेराव जे जों बिनानावखौ सापर्ट खालामनांगौ। आंबो आंनि गोसोनिफ्राय सापर्ट खालामो। अन्नानै आंनि भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालाम।